गट'खि बेफारि बयलार बेफारि लोगोफोर जोंहा बैसागु मोसानो थांबाय नै सिख्लाफोरा लोगोफोरा ग्रोम ग्रोम बाखिफोरा मोनहैजोब्बाय मनाखौ बैयावनो मोनगोन खोमा थलाय मनाबो गैबावासो लोगोफोर जोंना ज' ज' जालायनाय मोजाङै न'खरसे मोसाखांबाय ओहो जाबाय जाबाय ओरै फैदो गट'खि बेफारि बयलार बेफारि रायजो खुंग्ला सानैया नोंसोर फैबाय थादो दै जोङो लिडारफोरा थांग्रोनोसै जों लिडार सानैया थाङाबानो जाया मानोना जोङो बे जोंनि समगं तिनिआलि एरियानि जों सानैया बिमा आरोना फिसाफोरा मोसागासिनो नङाबा जों थाङाबा जोंखौ दा दोखो दोखो रायथारगोन गथ'फोरा मानोना जोंनो दैदेनग्रा जाहैबाय नालाय ना जोंनि सायावसो जाजोबो नालाय दा आरो जोंबो सिख्ला बैसो नालाय जोंबो मबाइल फट' साफायनो लुगैयो आरो मा होननो आरो ना लोगोफोर मानोना इसोर गाज्रि मोनबाबो जायाना जोंबो जोंनि सिख्लानि गोसोनि साननायखौ फट' साफायनानै भिडिअ लानानै गोसोखौ फुरा खालामनांगो मोसागासिनो र' आं नोंथांमोननो देखायलांबाय थानि ओमफ्राय लोगो साथामा इयाव थाबोबाय आरोना बिराद फट' साफायनो लुगैदों बिसोरफोरा बिबार बारियाव चलो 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 मेंजोब्बाय बयबो मेंनानै माने एसे हालोदा गाज्रि जाजोब्बाय बयनाबो दोमैलुनो बिराद गरम जादों आरोना बोथोरा मोजा थांनोहाय आं मैयालाय थांनोहाय मैयालाय
मोसानानै मेंनानै माबा गंगार थाइसुरि होनना इखो गंगार थाइसुरिखौ इनो हाननानै जानो नागिरदों माने मेंसो गारबायनो ओइ नै मोनथांख्रायाबो जाजायोब्रा नै मोनथांख्रायाबो जाजायो नै दोमैलु बोथोरा एसे मोजाङानो जादोंमोन नाथाय मोसानो बारा एसे इन्टारेस्ट जायाखै जोङो लोगोफोर ना गोसो दंबोला बुंना लाखा दे नै मोसाबाय जोंना लोगोआ सानैबो जोंहा मोसानानै मेंबायना Sariali, koi bibari, diri kita tahu ada, dengan haba tahu kita tahu ada, dengan haba tahu. Selfie lani. हाजो गाखोदों बावखुंग्रि हाजो बावखुंग्रि हाजो गाखोगासिनो जोङो नै आइदे गोलैसिगोन आंहासो गादलुनानै गोलैगारसिगोन नै मिरायाबो मोसानानै बिराद मेंबायना मिरा ना बेस्राया नै हामलायलायबाय मोसानानै आयु Ojuri,